또 자디 콜리자 리사판에 하파로 따복 파이통고 어르 사반레 버런 테게는 리사몽 스런가 일단 한발 말이요. 학원 거랑 비교해서 저도 전에는 한발 말이요. 그러니까 아니 리사몽 학원을 그만 그러니까 아니 아기 아니 아마 jadi kena koloi bong ke radio artis bot thangka ani ama thime ya golo ang buma siba guban thane gobang serengka amani bagai aku thane rogon ang serai sini na ang resab mongbok resab botai amani lo dugo ang kaya mon bagai keno serengka ka serengka tirang thang 아기 럴레는 리사프나니 더 와디 관석 마이게 wan sogo bonya resab mong kereng kabang masini mong manjak amhai rong bising tei sini रीति hukumo amhai jadu kolija khatabu to kamai tongo amani bagai ang belaino kusogoti sanamo sonota नों बबो प्रोग्राम लगा थांगा निनि अरु सामंग दं न पिज्जाक दं बबो थाइदो पेना म्यूजिकल बदल प्रोग्राम रकमान खनगा संग साबो उनका आं खरकसा वीडियो आर्टिस्ट रेडियो रगो बरसाबो उनका प्रोग्राम फोटो रगो बरसाबो नोंले ताम कमो बुसकां रगो बो अमाय केदर रिसाब थानाय निनि बानसो रिसाब थानाय नुवान सबो जे आं मान साजराखै बिसे जराखै मान आं आबो साइकेल दङ ताइ आंनि या टलनाय सिनेमा बिसुदे कलय बो हायनो जे मान साजराखै बसु बावै दं तिनि दगो और फाइ रिसाब मानलाय निनि बुखाव ताम मा दंखा आं और तिनि फाइ रिसाब मानि के ताबुरन दि कागज न मखन नंजाया सिजाया बिग्रा खांग्रा बरबाय आसुनो खुसि खलाय बरो बसं हाय मखन लुंगाय रबाय बाक्सा खलाय बरो खातम खाजाबाय खलाय जोंनो सबाय दं खाबा और आं फाइ रिसाब खा आमन आनि खुसि नों परिमान र बोसोराव परिखा आं के बिए बो कामिनि अंगो आं आनि पारानि बुमंगा खेला मुंखा मं सारातिखौ